गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ, मेघालया सरकारा खोलाहा तुरानि पि.ए. सांमा स्टेडियामाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि बिसायख'थि हानजा सुरनो लानायखौ गनायथि होआखै होननानै मिथिनो मोननाय जादों। गाहाय मन्थ्रिनि बेबायदि हाबाफारिखौ होबथानायाव बिजेपि दोलोआ रागा जोंनायखौ फोरमायदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गाहाय मन्त्रि मदिआ फैगौ 27 फेब्रुआरियाव शिलं आरो तुरायाव बिसायख'थि फोसावदिंनाय हाबायाव बाहागो लाफैगौमोन। नाथाय तुरानि पि.ए. सांमा स्टेडियामाव माखासे खामानि मावनायनि थाखाय बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिखौ रायजो सरकारा गनायथि होआखै होननानै मिथिनो मोननाय जादों। एनपिपि आरो माखासे दोलोफोरा गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि बिसायख'थि फोसावदिंनायखौ होबथानो नाजादों होननानै बिजेपि दोलोआ फोरमायना होदों। मख'नो गोनांदि मेघालयानि बिधान सभा बिसायख'थिया फैगौ 27 फेब्रुआरियाव खुंफुंजागोन आरो बिनि फिथाइखौ 2 मार्चआव फोसावनाय जागोन। समाज सिबियारि रुंसारि बुलु कुमार नार्जारि एबा बोगदाव बोस्रांनि गोथार सारादुखौ मैया खुंफुङो। बिथांनि गोथार सारादुखौ क'क्राझार सोहोरनि खोलाहा फारसे थानाय गावनि आंगो गामि बेलगुरियाव मैया खुंफुंनाय जायो। रुंसारि बुलु कुमार नार्जारिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बड'लेण्ड सोमावसारनायनि सासे बाहागो लागिरिमोन। खोला क'क्राझार दख'रा एबसुनि 1987 मायथाइनिफ्राय 1993 मायथाइसिम गोख्रोङै आफादगिरिनि बिबान मावबोनाय लोगोसेनो क'क्राझार जिल्ला एबसु आरो क'क्राझार बर' थुनलाइ आफादनिबो नेहाथारि बिबान लानानै गोख्रों हाबा मावबोदोंमोन। नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे बे दुखुनि समाव बाहागो लायो एम.एल.ए. लरेन्स इस्लारि, बारग' एम.पि. सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि, एम.सि.एल.ए. डनेश गयारिजों लोगोसे ओनसोलनि गोबां दैदेनगिरिफोराबो बाहागो लाफैयो। एम.एल.ए. लरेन्स इस्लारिया हाबाफारियाव बाहागो लानायनि गेजेरजों खोला क'क्राझार दख'रा एबसुजों दिहुनजानाय रुंसारि बुलु कुमार नार्जारिनि सुंद' जिउ जारिमिन बिजाबखौ बेखेवनानै होयो। मख'नो गोनांदि रुंसारि बुलु कुमार नार्जारिया रुंसारि जानाय समसिमाव रायनादाब्रि गोजौ फरायसालियाव फोरोंगिरि महरै हाबा मावगासिनो दंमोन। बिथांनि अबथिरायै रुंसारि जालांनाया ओनसोलनाङै दुखु होलांबाय होननानै नखरजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायना होदों। क'क्राझारनिफ्राय भुटान गेलेफुसिम गोदानै रेल लामाया जानो थांगासिनो। बे रेल लामाया गासै 61 किल'मिटार जागोन होननानै फोरमायना होदों आलिपुरदुवार डिभिजनेल रेलवे मेनेजार दिलीप कुमार सिंह बिथाङा। मैया रेल बिफाननि माखासे सोद्रोमाफ्रा जायगा नायगिदिंफैदोंमोन। बिथां दिलीप कुमार सिंहआ फोरमायना होदोंदि बे रेल लामानि सारभेया थांनाय 3 दाननिफ्रायनो सोलिगासिनो। बे सारभे खालामनाया दायो 59 किल'मिटार कमप्लिट जाबाय आरो बे रेल लामायाव गासै मोन 6 स्टेशन थागोन होननानै बिथां दिलीप कुमार सिंहआ फोरमायना होबावो आरो फोरमायना होबावदोंदि बे रेल लामाखौ जेसे हायो एसे थाब मावनो खामानिया सोलिगासिनो। बेजों लोगोसे जोंनि हान्थामेलानि राहाया मोजां जागोन होननानै आसा खालामो होननानै डिभिजनेल रेलवे मेनेजार दिलीप कुमार सिंह बिथाङा फोरमायना होबावो। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया हिटलारनि सासन खालामगासिनो, गावनि गोसो बायदि आयेन बानायनानै सासन खालामगासिनो बे बाथ्राखौ बुंदों एजिपिनि जयेन्ट सेक्रेटारि कास्थम बसुमतारी बिथाङा। आरो बिथाङा बुंबावदों बिजेपि दोलोआ बिटिसिनि राजखान्थि मोनथाय, पावार, सुबुं मोनथाय गासैखौबो फोजोबस्रांजोब्बाय होनना गोख्रों रावजों बुंदों। उन्दै बैसोआव जुलि जानायनि बेरेखायै हाजार हाजार मानसिफोरखौ जेलाव सोबाय, जायनि जाहोनाव गोबां रायजो राजाफोरा दुखु खस्थ' मोनबाय मानोना बिथांनि आयेनखौ गावनि गोसोबायदि बाहायनाया जोबोद गाज्रि जादों। उन्दै बैसोआव जुलि जानायखौ जों बयबो सापर्ट खालामा, नाथाय बिथां हिमन्त बिश्व शर्मानि जा सिस्टेम बेखौ जों बयबो सापर्ट खालामनो हाया होनना बिथां कास्थम बसुमतारीया गोख्रों रावजों बुंबावदों। आरोबाव बिथां कास्थम बसुमतारीया बुंबावदों जोंनि बिटिआर ओनसोलाव बर' रायजो राजाफोरा जिबादि सासन एबा बर'नि सासन खालामनायखौ लुबैयो बेबादि सासन खालामनो हो, नाथाय बिटिआरआव बिजेपि दोलोआ बिटिआरनि राजखान्थि मोनथाय, पावार, सुबुं मोनथाय गासैखौबो फोजोबस्रांबाय होननानै बिथां कास्थम बसुमतारीया गोख्रों रावजों बुङो। बेनिखायनो जों बयबो बिजेपि दोलोनि हेंथायै गासैबो रायजो राजाया ज' जानानै नांनांगोन, नङाब्ला बिजेपिनि सासनाव जों रायजो राजाफोरा हालाय हाफाय जानांगोन होननानै कास्थम बसुमतारी बिथाङा बुंबावदों। फिन हाग्रामा महिलारी बिथांनि गोख्रों बाथ्रा
बे खेबाव हाग्रामा महिलारिया प्रमद बर'जों जुजिदों। बिथां महिलारिया बुंदों दि प्रमद बर'आ आंखौ फैसा गैया होननानै दासान। एबारनि खेबाव रां दाहार लानानैब्लाबो हेलिकप्टार लानानै बिसायख'थियाव ओंखारगोन होननानै महिलारि बिथाङा बुंबावो। उदालगुरि जिल्लायाव मैया BPF दोलोनि मावथिफोरनि मेलाव बाहागो लानानै बैफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंदों। BPF दोलोनि गोबां मावथिफोरखौ थुलुंगा होनानै बुंदों, जों एबार देरहाथारगोन, बेयो रोखा, फैगौ बिसायख'थिनि थाखाय जानजि खाफ्राना थाखादो होनना बिथां महिलारिया बुंबावो। गंसे एखे फरायसालियाव असमिया बिजोङा सरखारि नाथाय बर' बिजोङा सरखारि नङा, जायखौ लानानै रायजो राजाफ्रा सोंथि खालामदों। आरोबाव बे फरायसालियाव बर' बिजोङा गोमालांसिगोन नामा होननानैबो सोंथि खालामदों। बे फरायसालियावनो सासे फोरोंगिरिया सरखारनिफ्राय जेबो बेथन मोनाब्लाबो गथ'फोरखौ फोरोंबोगासिनो। उदालगुरि जिल्लानि भारत-भुटान सिमानि थांखिबस्ति गामिनि थालुंजार सुभाष चन्द्र बर' गोसोखां फरायसालिया 1993 मायथाइयाव गायसनजादोंमोन आरो बे फरायसालियाव असमिया आरो बर' मोननै बिजों दं। नाथाय दुखुनांथावदि बे एखे फरायसालियावनो असमिया बिजोङा सरखारि जादोंब्लाबो बर' बिजोङा दासिमबो सरखारि जायाखै। मख'नो गोनांदि बे फरायसालियाव बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनाय थांखिजों सासे फोरोंगिरिया सरखारनिफ्राय बेथन मोनालासेनो गावनि नाजानायजों गथ'फोरखौ फोरोंबोगासिनो दं। बेबादि दुखुनांथाव थासारिखौ थाबैनो नायबिजिरनानै बे फरायसालिनि बर' बिजोंखौ सरखारि खालामनो आरो नांगौबायदियै फोरोंगिरि थिसननो आसाम सरकार आरो BTR सरकारनिसिम खावलायदों ओनसोलनि सुबुंफोरा। दुलाराय बड'लेण्ड थान्दै साहा आबादारि गौथुम डिमाकुसि जननि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफादखौ थांनाय जानुवारि दानाव मोनसे जथुम्मा थान्दै मेलनि गेजेरजों गोदान बिबानगिरि सायख'नाय जादोंमोन। मैया गोजाम आफादनि आफादगिरि रबिराम बर'नि बानजायनायाव मोनसे बिबान गथायनाय गेवलां मेल जायो आरो बेयाव गोदानै दाजानाय आफादगिरि गौतम शर्मा आरो गाहाय नेहाथारि मनिराम बर'नो फैगौ 3 बोसोरनि थाखाय डिमाकुसि जन उन्दै साहा आबादारि आफादनि बिबानखौ गथायो। मख'नो गोनांदि डिमाकुसि जनाव गासै 6,000निबो बांसिन उन्दै साहा आबादारिफोर दं होननानै मिथिनो मोननाय जादों। मैया साननैनि हाबाफारिजों अरुणाचल प्रदेशनि 37थि रायजो गायसनथाय सान फालिथाय फोरबोआव बाहागो लानो थाखाय हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ अरुणाचलनि राजथावनि इटानगराव सफैबाय। मख'नो गोनांदि द्रौपदी मुर्मुआ इटानगराव सफैनायनि उनाव अरुणाचल प्रदेशनि गिबि मन्थ्रि पेमा खान्डुजों लोगोसे रायजो बेंगिरि लेफ्टिनेन्ट जेनेरेल काइवाला त्रिविक्रम पारनायकआ बरायदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालाम नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय।